पाकिस्ताना मोनथाम बाहागोआव गावस्राबाय। बलिस्ताना पाकिस्ताननिफ्राय आलादा जाबाय आरो चीननोबो उदांस्रि नांगौनि दाबि खालामबाय थादों पाकिस्ताननिफ्राय आरो पिओकेआ भारतजों थानो लुबैयो। पाकिस्ताना गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन थासारियाव फैबाय। बलिस्ताना भारत चाइनानिफ्राय आलादा जायाखै, पाकिस्ताननिफ्रायसो आलादा जादों आरो बलिस्ताना गावनिनो आलादा फिरफिला हारिमायारि मेथाइ आरो संबिजिर दं। बेबादिनो पाकिस्ताना ओरैबादि गाज्रि थासारियाव दं जेराव पाकिस्तानजों थाबानो रावबो गोसो गैया। बलिस्ताना पाकिस्ताननिफ्राय आलादा जाबाय आरो मोनसे उदां हादर जाबाय। आगष्ट 10आव बलिस्ताना गावनि गिबिसिन उदांस्रि सान फालिनायनि उनाव गोदान रांखौ दिहुननो आरो गावनि हादोरनि थाखाय मोनसे गोदान पासपोर्टबो दिहुनगोन होनना फोरमायदों। पाकिस्ताननिफ्राय बलिस्ताना उदां जानानै ओनसोलारिफ्रा जोबोद रंजादों आरो हादर नाङैनो रंजानायजों गावसोरनि आलादा फिरफिला बिरहोदों आरो गावनि हारियारि मेथाइ खननानै उदांस्रि सान फालिदों। पाकिस्ताननिफ्राय बलिस्तानखौ आलादा खालामनायनि दाबिया दानि नङा। 1947 निफ्राय 1948आव जागायजेनदोंमोन जेब्ला 11 आगष्ट 1947आव कलाटखौ एसे समनि थाखाय उदां होनना फोसावनाय खालामदोंमोन आरो बेनि उनाव मार्च 1948आव पाकिस्तान मिलिटारिया बेखौ गावनि सिङाव लांदोंमोन। गुबैयै बलिस्ताना 2026 मायथाइयाव गावसोरखौ पाकिस्ताननिफ्राय आलादा जाबाय होनना फोसावो आरो नेरसोनथि महरै आगष्ट 11खौ बलिस्ताना उदांस्रि सान महरै फालियो। बे साना 1947 मायथाइयाव जारिमिनारि कलाट खान्थिनि एसे समनि उदांस्रि सानखौ गोसोखांहोयो, जाय साननि उनाव मार्च 1948 मायथाइयाव पाकिस्तानजों लोगो जादोंमोन। गोदानै दा 2026 मायथाइनि 11 आगस्टआव बलिस्ताना उदांस्रि सानखौ नेरसोनथि महरै आगष्ट 11खौ बलिस्तान उदांस्रि सान महरै फालिदों। थारैनो बलिस्ताना उदां हादर जाबायब्ला पाकिस्ताना माबादि थासारियाव फैगोन, फैबाय थानाय समफोरासो फोरमायसिगोन।